Vektoran. दे मोजां आफा आङो बेबायदिनो उकिलाव जयेन जाबाय गिबि खेब प्रमसन आदसा दिनै केस मोनसे होनानै गेलेबोदों ओमफ्राय मोखाङाव आंनि flashlight जोंनो मोखाङाव आंनि flashlight जोंनो आं नुहुरफिनाखै उनथिंजाय मा जोंदों Action! So, finally, shooting जोब्बाय जोब्बाय नै बेहाय नै स्टेजआवनो साफा दिनै एकदम डे 2 आव जागोन गासिबो जागोन गाव सिलाजोबना होदो गोसोखौ माबायदि मोनदों गोसोखौथ' नै बिदि मोनदां फायार पुष्पा नहीं फायार है आजिम राज पुष्पा